ट्रेडिशनल फूड क्या होता है तुम्हारा जो ट्रेडिशनल खाना खाता है ना फैयै फैयै जोङो सफैबायमोन ओमफ्राय नोगोद बिर आरोना फुरा मानसिफ्रा बिर आरोना फाइनाली जों भुटानाव हाबफैबाय एमटी रेस्टुरेंट नामलां बाजार वाव यार ना वो तीन वाला कोरियन का है वो भी कोरियन का है माने आं एसे नैबे ब्रनाव सोंना लादों आरोना जोंनि भुटाननि ट्रेडिशनल थालिफ्रा माबायदि जायो बिसोर अमा बेदर जायो ना जाया बेखौ सोंना लादों आरोना हेलो एवरीवन आप सबको स्वागत है सकलोंडास लाइफ के न्यू एपिसोड में लौंडा भाई आ गया फिर से नया एपिसोड लेके आज का एपिसोड स्टार्ट होता है इस ब्यूटीफुल नज़ारा से तो फिर चलिए लौंडा भाई के न्यू एपिसोड को स्टार्ट करते हैं इन्ट्री खालामखांबाय जोङो नै इयाव लास्ट एसएसबी केम्प ओमफ्राय थांनोसै एबार भुटानाव हाबहैनोसै आरो बैयाव गेटआव पास लाबावगोन ओमफ्राय थांसै जों जायखिजाया इद फैयै फैयै जोङो सफैबायमोन ओमफ्राय नोगोद बिर आरोना हाबनो मोनगोन मोना खुनु गेरेन्टि गैया गेटआ नैबेनो ओमफ्राय जों एसे लेट जाबाय 10:30 जाबाय ओमफ्राय हाबनो मोनगोन ना मोनला बेखौ जों मिथिया खिन्थु नोगोद बिर जानानै दं आरोना गेटआ बेनोमोन ओमफ्राय जोङो गारिफोरखौ सोगौमोन नै जोंना लोगोफ्राबो दङ नुनो हागोन नै फुरा लाइन जागासिनो ओमफ्राय जों हाबनो मोनगोन मोना खुनु गेरेन्टि गैया आरोना बिराद बिर ओमफ्राय जायखिजाया जों फैबाय होमबाबो नायनोसै दा माबायदि जायो हाबनो मोनमारगोन ना मोना जायखिजाया जोङो लासै लासै हाबलांगोन आरोना मोनबानो जायखिजाया दिनै जों टारगेट लानानै फैदों हाबलांथारगोन आरो बेनो ओरैनो गेटआ नैबेनो जों हाबबोबाय ओमफ्राय बिराद बिर ओरै एन्ट्रि खालामनांसिगोन आरोना जोङो लाइसेन्स गासिबो लाजोब्बाय जों ओरैजाय एन्ट्रि फुरा मानसिफ्रा बिर आरोना जायखिजाया हाबबोबाय जोङो नायनोसै दा माबायदि जायो नैबेयावनो पास लानांगोन जों इयावनो एन्ट्रि खालामसै जायखिजाया हिट फुरा बिर मानसिफ्रा नोगोद बिर हम लोग इधर एंट्री करने वाला है डॉक्यूमेंट्स लेके आया है उधर फॉरेनर का है उधर भूटान हम लोग फॉरेनर है क्या वाह इधर फॉरेनर दिखता है वाह फिलहाल अभी हम लोग एंट्री करने वाला है थाबाय थादो एबार जोंना सासे फंबायना माबायानो गैया आरोना डकुमेन्ट्सआ पेन कार्डल' लाबोदों 18+ जायाखै इयो 18आनो जायाखै होमबाबो बोरै भटार आइ कार्ड मोननो कलेजनियाबो सोलियाबावसोनो कलेजनि आइ कार्डआबो ओमफ्राय पेन कार्डआव डेट अफ बार्थ दङ होमबाबो सोलिया आरो फुरा जोंनि इन्डियायाव थांबाथ' ओरैनो हाबलाङो ओमफ्राय फुरा बेयाव खालि भटारजोंल' सोलियो बोरै फाग्ला रुल्स आंथ' हाबनो मोनगोन मोननाया ओमफ्राय नै फंबायमोन दङ सासे बिनि थाखायनो नांथागासिनो मा खालामो रिक्वेस्ट खालामबाबो जेबो जाया जायखिजाया माबा मोनसे खालामनांसिगोन दा उफ फाइनली इतना देर वेट करके अभी हम लोग को पास मिल गया अभी हम लोग इधर एंट्री करने वाला है वाह अभी इधर भूटान घुसने वाला है हम लोग मिल गया अभी धीरे धीरे एंट्री करते हैं फाइनली जों भुटानाव हाबफैबाय या लामाया नायना जिबायदि खाट्रा गोजौ गाहाय आयाव नायलाय माबायदि डेन्जार लागाव भुटानावबो नै लुनिया मोसौ खुंदों वाव आयौ गाहायाव नाहरलाय ग्रौ खामाय फैयै जों दा भुटानानिफ्राय मोनफैबाय दानि न'फोरखौ नायना पाक्का बिल्डिं न' वाव लट अफ मालार नोगोद मालारलै
जानो ओरैबा मा मोनो जोंथ' मिथिया मनेस्ट्रि दिस इज मनेस्ट्रि ओमफ्राय नै बबे साइडजों थांगोन मिथिया ओमफ्राय नै बेयाव कनस्ट्राक्सन गोयिं अन ओरैबायदिनो कनस्ट्राक्सन नै न'फोरखौ नायना वाव फाग्लासो नोगोद मालदारलै इटालिया नोगोद मालदार गारिफ्राथ' लाजाखाया देन्जार टय'टा बुसिगासिनो देन्जार लागाव न'फोरखौ नायना हेपि न'फ्रा माइरि लागाव देन्जारखा न'फ्रा इनो हेपि बिराद गोबावनि उनाव दिनैसो भुटान मेक्सिमाम 3 years जाबायमोन खोमा ने जों फैया भुटानाव ओरैनोथ' बन्द'जों जाबजों 2.5 years जाखादों खोमा बन्द'आ ओमफ्राय जों दा खुलिनायलाय फैबाय बिराद गोबावनि उनाव न'फोरखौ नायना फुरा बिल्डिं गोजा मालदारलै भुटाना नोगोद मालदार हेभि वाव न'फ्रा आयै माइरि बेफोरबायदिसो न' लुनानै थानो हानांगौ आयै न'फ्रा मोजां सिजौलै नै आरो इयाव जाबावगासिनो जाला फाग्ला जाबाय इनि लारि लुसिगासिनो आयौ मानसि मालदार बिसोरलाय जाबावगोन नालाय नोगोद मालदारखा फैयै जों मोनसे जायगा सफैबाय बैयाव सेलफि लाग्रा जन दं ओमफ्राय इयाव फट'शट लाहैनोसै जोङो ओमफ्राय नै इनिफ्राय थांहोनाय नंलादां ओरैजाय ओरै औवानि गेट बायदि माबानानै आवथेदों आरोना इनिफ्राय थांहोनाय नङा बायदि मोनदों बै साइडजों फट'शट लाहैनोसै जोङो फट'शट लाग्रा जायगा दं आरोना जों दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों ओरैजाय पेडेलफोर दं आरोना बेयाव गाखोनानै थांसै जोङो साइडआव नै दैया वाव हेभि स्राय बोहैखादों नै बेयावनो थांसै जोङो बोरायरायावनो फट'शट लानानै फैनोसै जायखिया दैयाथ' खम गुसु जागोनलैना गाखोथारगोन एकदमबारे वाव दैया स्राय बोहैदों हिट एबार जों नैजों गाखोलांसै हिट लेंलायखायो हेपि ओरनाय वा खानायाथ' हिट जाखाबाय एखेबारे लन्डियाफ्रा फिदाल' जाखागोन बेखौ नुनानै मिथिबायना दिबाना एकदमबारे दिबानाल' जाखागोन बेखौ नुनानै बबेजों थांनो ओरै थांनो ना ओरै थांनो ओरै थांसै ने र' ओरै थांनोसै आयदै मेंसिबायलै नोगोदनो नायदोना फुरा दैया स्राय बोहैदों ज्रावल' होनखादों हेभि बेल'सो गोमानाय जायगाया ओमफ्राय गैला नामा बेलेग जायखिया जोंनियाव एसे बेरायबाय आरो फट'शट लानोसै मोननैसो नै बिसोरो भाइमोना फट'शट लानो नागिरदों इयाव आंबो लागोन आरोना दा जायखिया दैया हेभि मेंसिबाय come on wah दै गांदों दा आंखौबो दै गांदों सान्दुंआबो गोसा दुंदों नालाय गरम जाखागोन मेंजोब्बाय आरोना जायखिया गस्लाफ्राथ' नायजाखाला हाद्रि एकदमबारे हाद्रि जाबोजोबखाबाय गफंनानै आयौ माथो मानसि न'सो आदे बेयावनो दै बिनानै लोंहैनोसै नामा थ' आयौ बै गाहायनिफ्राय गाखोयै बैनिफ्राय गाखोयै जोङो ओरै फैबाय ओमफ्राय दा नै मानसि न'सो मोनबाय ओमफ्राय जों बिराद दै गांबायना ओमफ्राय जों इयाव दै बिनानै लोंहैनोसै बिसिनाव
मोनसे रेस्टुरेन्ट नामलां बाजार दा जों नामलां बाजाराव दं आरोना नैबे रेस्टुरेन्टाव हाबनानै एसे माबानि जाग्रा लोंग्रा जानि हिट नै दा जोङो मोनसे लोंनो नागिरबाय नैबे रेस्टुरेन्ट हिट जायखिजाया आङो बे माखासे जौफोरनि प्राइसखौ सोंजोबगोन आङो दा लासैनो दैबो दङ दै लोंगोन ओमफ्रायसो जों बेखौ एसे लोंसै जायखिजाया हिट थाम्स आप वा हिट हेभि प्रेसार नैखौल' सिनायदों आरो मा दंथाय आं बेखौथ' नामफोरखौ मिथिला K5 मिस्टी पैक ब्लेंड स्कॉच व्हिस्की ओमफ्राय बिन्ट्रा मा दङ आं नामफोरखौ मिथिला खिन्थु रेबेन हिट ओमफ्राय नै ओरैजाय दंबावो माथाय आंथ' नामफोरखौ मिथिला वाव जायखिजाया हिट ब्रेन्डिल' दं आरोना जायखिजाया जोङो लोंगोनसै हिट केना ओरैजाय दं आरोना मेरलानो ओमफ्राय नै माथाय टेकेन रेड वाइन ये रेड वाइन इसको लेके जाना पड़ेगा मेरे को एक बोतल और जुमजिन फिश वाइन रेड वाइन ओमफ्राय भुटान ग्रीन व्हिस्की ओमफ्राय नैयाव फ्रिजआव एसे दं आरो जायखिजाया जों सिनसै जों इयाव एसे रेस्ट लानोसै आरोना जायखिजाया ओंखामबो उखैसिबाय जोङो माने जों मेन जायगायाव थांनो मोनासै बैनिफ्राय एन्ट्रि होला आरो लाखिबाय जोंखौ ओमफ्राय जायखिजाया जोङो दा बेयावनो एसे माबानोसै आरोना इन्जय लानोसै बेयावनो जाग्रा लोंग्रा जानानै थांफिनसै ओमफ्राय थावा बिराद खम आरोना 79 ना बेसेबांबा थावा पेट्रला जायखिजाया सामथिं 80आनो आरोना जोंनाथ' 97 ना मा जाबाय इन्डियायाव ओमफ्राय जों इनिफ्रायनो फिउल अफ खालामनानै लांसै नै रेड वाइन ये वाला इसका होगा रोको पूछो रेड वाइन फिश वाइन कितना है प्राइस पूछ के आना जरा पैक मिस्टी पैक ओ कितना है वो वाला देखो वाव हेवी तो ज्यादा होगा दाम कितना पता नहीं है मालिक बाजार भी नहीं है ब्रांडी इधर प्राइस नहीं लिखा है नहीं प्राइस लोग नहीं दे रहे उधर वो वाला कितना होगा वो गुड्डे हाँ गुड्डे हाँ वो वाला इसका होगा कोकोनट गुड्डे मैंगो जैसा होगा ये इसका तो उधर कोरिया से लेके आते हैं ना कोरिया वाइन अच्छा कोरियन वाला वो अच्छा नहीं वो वोडका वाला वो ऊपर का इसका वोडका हाँ इसका होगा इसका ज्यादा दाम है 500 अच्छा वो वाला तो गुड्डे वाला तो कोरियन का है ना अच्छा कोरियन का दाम है अच्छा अभी चाउमीन बन रहा है ना जी चाउमीन अभी ये गरम कर रहे धीरे बनाओ हाँ मोमो मोनसे लानोसै खोमा ना एक प्लेट मोमो लाना चाउमिना दासो जागासिनो ओमफ्राय जोङो मोमो जाग्रोनोसै ओमफ्राय नै फुरा कैसे मेरे को तो वो वाला कोरियन वाला चाहिए गुड्डे हुआ देखो तो कोकोनट मैंगो गुड्डे क्या है माने नहीं भी कोरियन यार ना वो 3 वाला कोरियन का है वो भी कोरियन का है उधर कोरियन से सप्लाई आया है वो वाला और जो ऊपर का रहने वाला वो थोड़ा बहुत प्राइस ज़्यादा है इधर का भी है और कोरियन वाला थोड़ा बहुत अलग है प्राइस अभी हम लोग इधर पीने वाला है लोगोफोर फिदा जाखागोन दा नोंखौ फिदा दिबाना जोंनो मदरुखाना माथो जों लोंनोसै जायखिजाया चाउमिन जा जों ओंखाम उखैजोब्बाय चाउमिन जानोसै मेंगानानै जानोसै सॉस लोग नहीं देते हैं हाँ दो हाँ इधर रखो मायो आसार kemana
आसार Asaran moja. चावमिन जासिगोन ओमफ्राय एसे मेंगानायनि ओरैनो नामाव जों मदार नङा दे जायखिया मेंगानायनि बे भुटाननि मम' चावमिन जानानै थांसै जों जायखिया हि मम' जानाय नायनो Gusta thôi nhỉ? Gusta. Gusta. Đâu mà rồi mà đi nào. Soal ma lagan, ma bagian बुंखादे खोनानांगोन ना नों मा बायगोन मा बायगोन नोङो red wine ओमफ्राय नोंलाय मा बायगोन Koreannya dah ओमफ्राय नोंलाय जेबो लाथ'लाना जुथा लागोन ना नोङो ओमफ्राय नोंलाय टी-shirt ओमफ्राय नों टी-shirt लायला only red wine जिबाना जाखागोन आंबो जायखिया red wine खौ लांगोन ओमफ्राय दायो माबाफोर ड्रेसफोर एसे नायहैगोन ओमफ्राय ड्रेसफोर माखासे लानानै थांगोन आरो ओमफ्राय red wine खौ लांगोन फुरा लोंसिगासिनो जों बाहेरायावसो लाबोलायबावबाय लोंसिबाय आरोना जों सासेया माबायाव लेट्रिनाव थांदों बे फैनानै दा लोंफैबावगोन जायखिया जों इन्जय लाबाय आरोना बाहेरायावसो लोंलायबावो जोङो फुरा मजा जों ओरैजाय सिप्स बायदोंमोन ओमफ्राय सिप्स बायनानै नै वाव हिट भुटाननि फैसा Kumusta ka dun eh, yo? ब्रो YouTuber ही खाना खा रहा है क्या बोलेगा इसको खाना हाँ तुम्हारे भाषा में खाना खा रहा है तो भुटिया में क्या बोले हाँ तो जानचा शर्ट शॉप से हाँ तो जानचा तो जानचा जानचा शर्ट शॉप से अच्छा अच्छा फिर जोन का अलग है नेशनल लैंग्वेज अच्छा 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 तो ज़्यादा अच्छा अच्छा खाना खाने से खाना खाते हैं बोलते हैं ना हाँ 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 उधर हम लोग को तो इधर पूरा मेन सिटी में जाने में इमिग्रेशन तो लेना पड़ेगा ना हाँ लेना पड़ेगा हाँ उधर गेट है ना थोड़ा आगे जाके नहीं उधर तो गेट नहीं है गेट नहीं है उधर मेन उधर ही इमिग्रेशन करना पड़ेगा हाँ। अच्छा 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 मेन कभी गेट उधर है तो हाँ कभी 4-5 दिन रहने का इमिग्रेशन करके आऊँगा हम लोग हाँ देगा हाँ ट्रेडिशनल फूड क्या होता है तुम्हारा जो ट्रेडिशनल खाना खाता है खाना ना ये रेड राइस मिलेगा ये एमरजेंसी बोलते हैं नहीं आप लोग क्या माने क्या खाते हो ये पूछ रहे हो हम तो कभी कभी आलू सब्जी एमरजेंसी ये घाई से आते हैं ना कुछ अच्छा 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 ये एमरजेंसी खाते हैं पोर्क खाता है नहीं पोर्क हाँ पोक ज्यादा नहीं खाता है कभी कभार कभी कभार ये इंडिया छोड़ के तो खाएगा बोल ये सोचते हैं यहाँ तो ज्यादा चिकन नहीं तो खाता है ना चिकन तो खा रहे हैं चिकन तो ओकेशनली खा रहे हैं हाँ हाँ ये कुछ दिन में नहीं खा रहे हैं ओकेशनली ये कुछ होता है ना हमारा लोसर ये में खाता है हाँ हाँ हो गया माने आं एसे नैबे ब्रनाव सोंना लादों आरोना जोंनि भुटाननि ट्रेडिशनेल थालिफ्रा माबायदि जायो बिसोर अमा बेदर जायो ना जाया बेखौ सोंना लादों आरोना जायो होनदों बिथाङा ओमफ्राय जानाया जायो ओमफ्राय एसे खम जायो जाहैदों आरो ओमफ्राय खिन्थु दाउखौ बांसिन जायो आरोना जायखिया थामसाब बिल पे खालामसै जों बेयाव एबार आरामनो नोंखौ ट्राइ नायगोन दा बेखौ नायनोसै आङो नायगोन ट्राइ नायगोन दा बेखौ नायनोसै दा गाइस मेन नोंखौ सोलाय
बेखौ लाखियो जोङो एसे बाद में क्या ब्रो हिट लोंसिबाय जायखिजाया लोंनानै नैनिफ्राय ओंखारसै आरोना जोङो हिट आरे गारि दोरखाय गारिया पार्किं खालामजोब्बाय ओंखारनांगौआसो जाबाय दानाखौ ओरै बहनो थांसै जों लासैनो जोङो फैबाय जायखिजाया बिनिफ्राय जोङो पासखौ देखायनानै ओमफ्राय जायखिजाया हिट बिनिफ्राय ब्लड बिराद गोबाव नेनानै जाबाय आरोना दान दा जोङो ओमफ्राय पास लादोंमोन ओमफ्राय जों इयाव बारलांसै नोंनाव बे मोनसेमोनलाय नै गेजेरना फुंखाजों आंनिखौ आं लांसै जायखिजाया जों ओमफ्राय गुड बाय टाटा गुड नाइट होमबा नेक्स्ट एपिसोडआव साख्लुन्दा बिथांखौ लोगो मोनगोन दिनैनि एपिसोडआ बिसिमसै आरोना होमबा बाय बाय दे